बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो फिन बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। मंकर लाल बर'नि लख्रानि बिगुरा फाख्रा सिख्रा जानायनि बाथ्रा। बेयो जाबाय सल'बाथा। रोन्दाव मोसाहारिनि बिदा गोदै सुंद' सल' आरो क'क्राझारनि सादिन ब्रह्मनि आंनि अनसुलि, बाक्सानि रैदोम बर'नि बे, बिरदाव नार्जारिनि आंखौ नायहर, चिरांनि रामनाथ बसुमतारिनि गोसो थोफ्लांबाय आं, बेनजिन बरगयारिनि गोजा गलाप बिबार, प्रफुल्ल नार्जारिनि जाबाय आं दुथामि, क'क्राझारनि जुहु ब्रह्मनि बारसे गेवलाङै बारफुनाय बिबार, क'क्राझारनि फणिमहन बसुमतारिनि जिउनि फैमाल आरो बिनाराम औवारिनि खौसेथि खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।